हेल' खुलुमबाय आंनि मुलुगनां बर' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनिसिम गासिनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। स' नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै दिनैसो नायसंदोंब्ला अन्नानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। थुदो बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालि जथुम्मानि गेवलां मेलाव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि मेहेरगोनां बिबुंथियाव बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्राफोर फोसावदों। बिथाङा बुंदोंदि बर' साहित्य सभानि मावखुलि लुनो थाखाय बोसोरथामसिमाव बिल्डिं लुखांजासिम 50 लाख राङै हरबाय थागोन होनना बिथाङा फोसावदों। बे बाथ्राया थारैनो बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो रंजाथाव बाथ्रा। मख'जाथावदि गावनि बिबुंथियाव फोरमायबावदोंदि फैगौ बोसोरफोराव 11 आरो 12 थाखोआव बर'फ्राबो गासैबो बिजाबखौ बर' रावजोंनो फरायजोबनो मोनगोन होनना बिथाङा फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदोंदि डिग्रीनि जोबथा थाखोसिमबो बर' रावजोंनो फरायनो हानायनि खाबुखौबो लासैनो खालामलांगोन होनना फोरमायदों। नैथियाव दं मैया बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव बाहागो लानानै गावनि बेसेन गोसा बिबुंथियाव भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा फोरमायदोंदि थुनलाइया मानसिनि आखल आखु आरो साननाय हनायजों सोमोन्दो दङ आरो थुनलाइजोंनो गोसो सानस्रि दानो हायो होनना बिथाङा बुंदों। बिथाङा बुंबावदोंदि आगुनि रायजो सभानि MP बिथां उर्खाव ब्रह्म बिथां आरो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथांमोनखौ आगोलनिफ्रायनो सिनायखायो होनना फोरमायो आरो बिथाङा फोरमायबावदोंदि सानसुमा खुंगुर बिथाङा जै हिन्द होननानै बरायो अब्ला बिथाङा जै बर'लेण्ड होनना बुंदोंमोन होनना बिथाङा बुंदों। थामथियाव दं मैया टाटा कम्पानिनि रतन टाटा बिथाङा बुङो टाटा टेक्न'लजि लिमिटेड आरो आसाम सरकार जयै गोदान सेन्टार अफ एक्सिलेन्स बेखेवनो थाखाय बिथांखि लानाय जाबाय, जेराव बे बिथांखिखौ मावफुंनो थाखाय गासै 390 कौटि रां होनाय जागोन आरो बे बिथांखिनि गेजेरजोंनो गं 34 पलिटेकनिक सेन्टार आरो गं 43 ITI सेन्टारबो बानायनाय जागोन होनना बिथाङा बुङो आरो आसामनि गोबां बेखार लाइमोनफोरनो सरखारि साख्रिबो फोसावनाय जागोन होनना बुंदों। ब्रैथियाव दं हरखाबै आफ्रिका सुइन फ्लु अमानि बेरामा जाखांफिननायनि जाउनाव बिश्वनाथ जिल्लानि जिल्ला बेंगिरिया बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय मोन 65 जायगाफोराव अमा आरो अमा बेदर फाननाय लांलाय लाबोलायखौ बन्द खालामनांगौनि सांग्रांथि फोसावदों होनना गुबुन रादाबाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।